बे पर्बतझरा ओनसोलनि बर' फिसाफोरजों लोगोसे, पर्बतझरा ओनसोलनि बर' फिसाफोरजों लोगोसे बिथांमोननि दुखुखौहाय दुखुआव दुखु खालामफानो मोननायाव आं गावखौनो भाग्यबान सानदों। बिथांमोना दिनै संसार जानायनि मोनसे बिराद गिदिर आनजादाव भुगिदों। दा बे आनजादखौ प्रमद बर' बिथाङा बुजियाबा सोर बुजिबावगोन? बे रायजो राजा, बे बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावखौ लानानै बिथाङा गोबां बोसोर बड'लेण्ड नांगौ होननानै आन्दलन खालामदों। दिनै बे प्रमद बर'आनो बिथांमोनखौ हा गैजायै खालामनो नाजायोब्ला जों आरो मा बुंबावनो? आं बेखायनो प्रमद बर' बिथांखौ बर' रावजों, गेबें रावजों फोरमायनो सानदों। गिबियाव आङो दोंसे मेथाइ खनगोन। बे मेथाइआ बिथांमोननि रायजो जानायजों सोमोन्दो दङ। पर्बतझरा जाहाराव जाहाराव दंफां दाननो थांबोला थांबोला, साल जरा माखु जरा लाबो लाबो आदा लारु बान्दारु दे आदा लारु। दे दानिया खोनासंफिनदो प्रमद नोंथां। दा बिनि मिनिङा जाहैबाय जारिमिनारि पर्बतझरानि रायजोफ्रा बे हाजों बेसेबां सोमोन्दो दङ। जारिमिनारि पर्बतझरानि बे बिसाफ्रा बे पर्बतझरानि प्राकृतिक आबहावाजों थैजों सोमोन्दो दङ, बेखौ फोरमायदों बे मेथाइआव। दे बेखायनो प्रमदआ गिबियावनो बे पर्बतझरानि हाखौ फेरेंगानि हा बुङोब्ला भुल जागोन, पर्बतझरानि हाखौ फरेस्टनि हा बुङोब्ला बे भुल जागोन। बे रायजो राजाया बे हानि बिगोमा, हाग्रा एवस्रांजेननाय, बिफां लाइफां गायजेननाय, बिफां लाइफांखौ जोथोन लाजेननाय। दा बे मेथाइनि मिनिङानो बेनो, साल जरा माखु जरा बिहरनाया, नङा होमबा? दा बे गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा गुरुदेब कालिचरन ब्रह्मआबो दंफां बेबसाय खालामोमोन, अपेनलि दंफां बेबसाय खालामदोंमोन। आरो ब्रिटिश गभर्नमेन्टआबो गोदो जमिनदार एक्टखौ एबलिश खालामैयावहाय बे ओनसोलनि अथरिटिनो, गभर्नमेन्टनो गावसोर जा खामायो बिनि मोनसे अंखखौ, फैसाखौ बाहायनो गालांखायोमोन आरो मा। दा बेखौ खालामोब्ला औ मा होनदों, थाइसेयाव 75 फैसाखौ गालांनानै 25 फैसाखौल' ब्रिटिशफ्रा लांदोंमोन। बिनि मानिया मा होमबा? प्रमद बर'आ बोरै बुंनो हाखो जे बे हाया जोंनि होननानै, बे रायजो राजानि नङा होननानै? आरो 2 नाम्बार खोथाया जाहैबाय, ब्रिटिशफ्रा भारतखौ नागारलांनायनि उनाव जमिनदार एक्टखौ बोखांनायनि उनावहाय, लेन्डलर्डसनि आयेनखौ बोखांनायनि उनावहाय आसाम गभर्नमेन्टआ खनसेबो बे ओनसोलाव पर्बतझरा ओनसोलाव जरिब खालामफैयाखै। हा जरिबानो खालामाब्ला हा बे हाफ्रा जोंनि नामाव बोरै नामजारि जागोन, नङा होमबा? औ दा बेखौनो प्रमद बर' बिथाङा, बिथांनि टिमा मा जानला मेनला सोरबा माबा फरेस्ट अफिसारनो, सोरबा माबा रेन्जार डिअफनि खोथा लानानै बिथांमोनखौ हा गैजारोङै खालामदों। दा बेखाय प्रमद बर' बिथाङा गामिनि मानसिफोरनो, बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरजों, गामिनि मानसिफोरजों ज' जिरायनानै सावरायनांगौ, नङा होमबा? गोदो बड'लेण्ड बिनायाव इन्टेलेक्सुयेल मिटिं खालामोन बिथाङा, हा बे इन्टेलेक्सुयेल मिटिंखौनो खालामफैथोंना, जोंबो मोजां बुजायगौमोन। दा बेना भुल जादों। आरो फंसेबाव 3 नाम्बार बाथ्राया जाहैबाय, प्रमद बर'नो बुंनो लुबैनाय बाथ्राया जाहैबाय नै ओरै, जिहेथु बे हानि बिगोमाया बे आंनि फंबाय बिनानाव मोनहानो, दा बेखायनो जेसे हायो एसे आसाम गभर्नमेन्टखौ बुंनानै हानि जरिबखौ खालामनांगौ, नङा होमबा? नामजारि खालामना होनांगौ। जेब्ला नामजारिया जाबाय सोर फैयो फैथों, नङा होमबा? औ औ औ आग्लायखागोनबा गभर्नमेन्टनि हाया एसे थाखागोन। दा बे हायाव बियो गायसनग्रोबाय, ओमफ्राय माखासे हाखौ मालाय नामजारिफोरखौहाय जेरै नांगौ एरै सोरबा 15 लाखनि फानबाय, सोरबा 20 लाखनि फानबाय, सोरबा 25 लाखनि फानबाय, लोगो लोगोनो बासबारि बे ओनसोला गेदेर क'क्राझार बायदि जाजेनबाय। दा बेखिनिखौ मानो मावाखै बियो? हानि बिगोमानि हाखौ, मालायनि हाखौ बे बन्दक होनायाथ' बन्दक होखुमानायसो जाबाय, खावनाय जादोंना जायाखै? बियो खावनाय जादों, सिखावसो होमबा। दा बेखाय प्रमद बर' बिथाङा रायजो राजानि सुथुर जानो हाया। बिथांखौ बे जोंनि बिदा फंबायासो भट होनानै बेखौ EM खालामदों, बेयो दिनै माबा CM जादों। दा बेखाय बिथाङा बे रायजो राजाफोरनाव सोङाबालानो जेबो दाम मावथारदों, भुल जागोन। आं बेखौनो खावलायबाय। Thank you. मा बुंगोन दिनै पेट्रल लुनायनि थासारिया सोलायदों? पेट्रल लुनायाथ' फिसा खोथाबावसो। हायानो गैयाब्ला आं बे संसाराव अखाफोराव थांगोन नामा? फाग्ला फाग्ला अखाफोराव थांगोन नामा? थैनायजों हा गैजायजों एखे ना। बे रेल लाइनाव दख'ना सुरि सोंनानै प्लास्टिक सोंनानै थागोन नामा बर' जाथिया? थाया, बिदि साग्रा जाथि नङा बे। हानि बिगोमा बे जाथिया रिउ रिउ बैबो आंनि बैबो आंनि, बेखौ बे बिखारि खालामनो नागिरनाय जादोंना। दा बेवहाय बे पेट्रल लुनायाथ' जागोन आरो बाराबो जानो हागौ, नंना नङा? औ, होमबा दा बेखौ बुजिनांगोन। प्रमद बर'आ बेफोरबायदि भाषाखौ टेकनिकखौ रोंखागौ, ओंखायनो रायजो राजाखौ बिथाङा प्रभक दा खालामदों। Please do not provoke this poor villagers of this area. बे ओनसोलनि दुखुनांथाव गोरिब दुखिया रायजो राजाखौ बिथाङा जाहाथे रागा दा फोजोंथों, नङा होमबा? बे बिथांमोना प्रमद बर'खौ बिथां फैजानो प्रमद बर'आ बोरै फैनो बेलाय, नङा होमबा? बियो फैयोब्ला बे प्रमद सारा जुदि फैयोबा जरिब खालामनो फैदोंना, एकबारैनो फाथा हानि फाथा लानानै फैथों। औ, होमब्लासो जोङो, होमब्लासो रायजो राजाया बेखौ फैहोगोन, नङाबा फैहोआ। औ, फैथों, होमबासो जोङो फैहोगोन। औ, जाबाय दे, जाय हक बेनो। औ।